हेल' लोगोफोर, नोंथांमोनावबो बेफोरबायदि मेसेज फैदों जानो हागौ। एमारजेन्सि एलार्ट, बेयाव हिन्दीनिबो फैनो हागौ, इंलिसनिबो फैनो हागौ, बा नोंथाङा आसामनि बा आसामिसबो फैनो हागौ। आङो साडेनलि आं खामानि मावगासिनो दंमोन, मोनसे एलार्म मोनसे गाबदों। बिनि उनाव आं मबाइलखौ नायब्ला आंथ' गिनायसो मोन्दोंमोन। एमारजेन्सि एलार्ट ओमफ्राय क्रेन होननानै गाबदों, मा बुस्थु बियो होननानै। ओमफ्राय आङो फरायालासिनो डाइरेक्ट अके थुना होबाय। ओमफ्राय इनबक्सआव नायफिनबाय आङो, इनबक्सआव बियो सेभ थाया। नोंथांनावबो फैदों नामा? फैदोंब्ला ना फैयाखै फार्स्टआवनो कमेन्ट खालामनानै खिन्थाहर लोगोफोर। बे एमारजेन्सि एलार्टआ मानि थाखाय फैदों? आरो आङो बेयाव इंलिसनि फैदोंमोन, इंलिसनिखौ आं अके थुनाय लोगो लोगो इनबक्सआव नायदोंमोन, गैया। बाट आंनाव फाइनालि सेकेन्डआव आसामिसनि फैदों। बेखौ आं स्क्रिनशट मारिनानै आङो गुबुन सासेनो फरायनो होनायलाय आं बिनिफ्राय माखासे डिटेलखौ मिथिना मोननाय जादों। आरो बेयो सिगां थांनाय बोसोरनि जुलाइ मासाव ना मायावबा बेफोरबायदि आं मोनसे मोनदोंमोन। बे समाव आङो जेबो कन्टेन्ट आं बानायामोन, क्रियेट खालामामोन। स' फाइनालि बेयो बे सेम टु सेम बेफोरबायदि नै दिनैनि दिनाव फैबाय। आरो 30/10/2023 11:58आव बे मेसेजआ फैनाय जादों। अके लोगोफोर, अब्ला लोगोफोर बे नोंथांमोनावबो बेफोरबायदि फैदोंब्ला नोंथाङा माबाफोर सानदों, बुजियाखैब्ला मानि थाखाय फैदों, बोरैहाय फैदों, मा खालामनांगौ, मा जाखो, मबाइला हेक जाबाय नामा, माबाफोर जागोन नामा, मबाइला बेरसिगोन नामा होननानै गोबाङानो बेफोरबायदि गिलाबायनो हागौ। स' लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो एसेबाबो एक्सप्लेन खालामना खिन्थागोन। भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामो। लोगोफोर, नोंथांमोननो आं खिन्थानो सानो एमारजेन्सि एलार्टआ बे मानि थाखाय फैदों। जोंनि बयनावबो बे इण्डियानि गासैबो सुबुंफोरनाव बे मेसेजआ नोंथांनाव थांनो हागौ। फिसा मबाइल बा गिदिर मबाइल जिखिनानो जाथों, इण्डियानि सुबुंफोरनाव बे मेसेजआ बयनावबो थांगोन जानो हागौ। आरो जुदि नोंथांनाव थाङाखैब्ला नोंथांनि दिनैनि गेजेराव नोंथांनाव दाहायबो फैनो हागौ बे मेसेजआ। बे मानि थाखाय फैदों नोंथांमोना खोनासंलांदों, आं एसेबाबो एक्सप्लेन खालामनानै नोंथांमोननो खिन्थालांनि। लोगोफोर, दा नोंथांमोना मिथिखायो दिनैनि जुगाव, दिनैनि दिनाव गोबां टेक्न'ल'जि, गोबां बायदि बायदि रोखोमनि मेसिनारि दङ, बायदि बायदि रोखोमनि माने मिन्थियैखौबो मिन्थिहोग्रा बायदि बायदि रोखोमनि। दा टेक्न'ल'जिनि मुगा होनोब्ला नोंथांमोना मा सानगोन, नोंथांमोना अलरेडि मिथिखायो। सिगां बेफोरबायदि गैयामोन, सिस्टेम गैयामोन। दा नोंथांखौ माने मोनसे एलार्ट होनो, मोनसे टेस्टिं खालामदों। बे मेसेजनि थ्रुयै नोंथांखौ टेस्टिं खालामदों जे नोंथाङा माबाफोर जायोब्ला, जेनेबा हमनानै ला जोङो दा मा समाव जे बार फैगोन, मा समाव जे बारहुंखा फैगोन, अखा फैगोन, सारअन्थाइ फैगोन, मा समाव बांग्रिं फैगोन, बेफोरबायदि एलार्टखौ जोङो बेफोरबायदि सिस्टेमखौ मा समाव फैगोन, बेफोरबायदि टाइम टेबोलखौ जों मिथिया। दा इण्डियानि गभार्नमेन्टआ जिथु बेफोरबायदि इन फिउचार बेफोरबायदि फैनो गोनांब्ला ओरैबायदि टेक्न'ल'जि मोनसे बानायदों, मोनसे सिस्टेम बानायदों। बे सिस्टेमनि थ्रुयै गासैखौबो मिथिजोबगोन जे बारहुंखा फैब्लाबो, फैनो गोनांब्लाबो, इण्डियायाव माबा बबे जायगायाव बबेबा जायगायाव सुनामि फैनो गोनांब्लाबो बा बांग्रिं भुमिकम्प फैनो गोनांब्लाबो अलरेडि बे सिस्टेमा मिथिखागोन। ओमफ्राय नोंथांखौ एलार्ट हरगोन, नोंथांखौ एलार्ट हरगोन जे नोंथाङा मा खालामनांगौ। नोंथाङा बेखौ बेयावनो सिस्टेम बे टेक्सनि थ्रुयै बा भइसनि थ्रुयैबो नोंथांखौ एलार्ट हरगोन, नोंथाङा मा खामानि मावनांगौ। नोंथांनि एरियायाव बा जोंनि बे इण्डियायाव जोबोद गिदिर बांग्रिं फैगासिनो, नोंथाङा मा खालामनांगौ, मा मा साबधान थानांगौ, नोंथांनो नेक्स्ट माने फोरमायहरगोन। आरो जास्ट बेखौ टेस्टिंल' खालामग्रोदों जे बेफोरबायदि फैयोब्ला उनाव बेफोरबायदि नोंथांखौ मोनसे सुरक्षानि थाखाय, सेफटिनि थाखाय नोंथांनो बेफोरबायदि एमारजेन्सि एलार्टखौ हरनाय जागोन। नै बेयो दा जेबो नङा। नोंथाङा साननो हागौ बे गभार्नमेन्टनिआलाय आंनि फननि डिटेलखौ बोरै मिथिखो, आंनावलाय डाइरेक्ट बोरै फैखो होननानै नोंथाङा मिथिखागौ। नंगौ लोगोफोर, गभार्नमेन्टआव जोंनि गासैबो डिटेलानो, बाय'डाटायानो गभार्नमेन्टनि आखायाव दंजोबो। गोरोन्थि मावोब्ला नोंथाङा जेरावबो खारग'खाया, बेखौ नोंथाङा गोसोआव लाखा। नोंथाङा जेनेबा हमनानै ला मोनसे सिम लादों, बे सिमखौ मबाइलाव सोनाय लोगो लोगो, इनसाइट खालामनाय लोगो लोगो नोंथांनि गासैबो डिटेलखौ डिटेक्ट खालामो। स' लोगोफोर, जोंनि इण्डियान गभार्नमेन्टनि थ्रुयै मोनसे सिस्टेम बानायदों। बे सिस्टेमनि थ्रुयै नोंथांखौ मोनसे एलार्ट हरगोन, इन फिउचार माबाफोर बारहुंखा, अखा बानि बांग्रिं बायदिसिना फैनो गोनांब्लाबो नोंथाङा जेबो गिनो नाङा। नोंथांखौ बासायनो थाखाय गभार्नमेन्टआ माबा मोनसे एलार्ट हरगोन कि नोंथाङा मा खामानि मावनांगौ, बहा थानांगौ, बोरै सेफटि जागोन, नोंथाङा बोरै खारग'गोन, बेखौ नोंथांनो इन फिउचार एलार्ट हरगोन आरोखि। जास्ट बियो टेस्टिंल' खालामनाय जादों लोगोफोर। स' जोङो बेखौ गिनो नाङा, नोंथाङा जेबो डाउट साननो नाङा, नोंथाङा जेबो बिनि बेगाव माबा मोनसे प्रब्लेम जाबाय, माबा मोनसे मादों होननानै नोंथाङा जेबो साननाङा, गिनाङा। जास्ट बियो नोंथांखौ एमारजेन्सि एलार्टनि थाखाय टेस्टिं खालामनाय जादों। टेस्टिं खालामनो थाखाय उनाव बायसान्स जामारोब्ला, बांग्रिं बायदिसिना जामारोब्ला नेक्स्ट बेफोरबायदिनो नोंथांनो एलार्ट हरगोन जे नोंथाङा माबोरैहाय सेफटि जानानै थानांगौ। अके लोगोफोर, हानायमानिखौ आं बेयाव एक्सप्लेन खालामना खिन्थाबाय। नोंथांनाव जुदि बे मेसेजआ थांदोंबा कमेन्ट खालामना खिन्थाहर, आरो थाङाखैबा नोंथांनावबो थांगोन। आरो थाङोबाथाय नोंथाङा गोसोबायदि फरायनानै लानो हागोन। आरो बुजियाखैब्लाबो आंनि बे भिडिअनि थ्रुयै नोंथाङा एसेबाबो बुजिबाय जानो हागौ। नेक्स्ट टाइम बेफोरबायदि एलार्ट फैयोब्ला मानि थाखाय फैदों, मा जानो नागिरदों, नोंथाङा बेयावनो अलरेडि मिथिखागोन आरोखि। गभार्नमेन्टनि थ्रुयै नोंथांनो बेफोरबायदि जानुनि हरनाय जागोन उनाव। अके लोगोफोर, अब्ला भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अन नटिफिकेसन अन खालामना, जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो। अब्ला भिडिअ बेखिनियावनो, लोगो मोनगोन next video. Tata, bye bye and take care.